जेमसि गिबिसिनथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों। दिनै आंनि मुङा मिस सुनिता नार्जारी। आङो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुर बिलपारा गामिनि आङो। दिनै जोङो इसोरखौ नाजावनाया आङो 2012आवसो बाप्तिस्मा लादोंमोन। नाथाय दा जोंनि गासैबो जोंनि न'खरानो मोनजोब्बाय। नाथाय जों इसोरखौ मोनजोबनानैबो जों दिनै संसारनि लामाफोरजों गोबां थाबायोमोन, गोबां बेरायोमोन, गोबां जादेरनाय लोंदेरनाय संसारनि लामा इस्सा बायदि जों थाबायोमोन। इसोरखौ मोननानैबो जों दिनैहाय इसोरखौ फारसेखैजा दोननानै जों फारसेखैजाय आन्दायनानै थानाय बायदि जोङो दिनै थाबायोमोन। बिनि जुगैदि आङो दिनै गोबां बिमा बिफानि आयेनबो बारसिबाय। बिनि जुनैनो आं दिनै बेमाराव गोग्लैबाय। बेमाराव गोग्लैनानै दिनै आङो सैताना आंखौ दिनै बान खानानै दोनबाय। सिखारनो हायि जनानै सिखारनो हायि खालामबाय, थाबायनो हायि खालामबाय। आङो 23 अक्ट'बरनिफ्राय आं बेमारा जाजेनदों। सानाय जाखांनायनि उनाव आं सानथामनि उनावहायनो आं दिनै जनानै सिखारनो हायि जाबाय, थाबायनो हायि जाबाय। आखाइ आथिंफोरा बोख्रबलांजोब्बाय। हावाइ सेन्देलफोरखौनो आं गाननानै खेथाबनो हाला। आथिंफोराबो बिदि जालांजोब्बाय जानानै ओमफ्राय आंनि आथिंफोराबो आखाइफोराबो पेनफोरखौनो हमनो हाला, लिरनोनो हाला, बेफोरबायदि अबस्था जाजोब्बाय। ओमफ्राय जेब्ला आङो बिदिनो आबौ इसोरारि नाम्बारखौ आंनो आमाइ जाबाय दा जेब्ला होनानै होयो, अब्ला आं न'आवबो आं आबौजों आर'ज खालामजाबाय थायोमोन फनावबो। बिदिनो एसेल' हामजानायखौ मोनो आरो गोबां डक्टरफोरजोंबो बिजिफोरबो लाबाय थानाय जादोंमोन ना। बिजिफोरबो लाबाय थाबाय, नायजाबाय थाबाय। बिदिनो नायजाबाय थानानै आङो बेयावहाय आब' गुमैमोनखौ आङो सेंखारावहाय नभेम्बरनि 2 तारिखआवहाय आं फैबाय। सेंखारावहाय आब' गुमैमोना लायनो थांनानै फैनानै आं नभेम्बरनि 2 तारिखनिफ्राय आं बेयावबो गोबां डक्टरफोरजों ट्रिटमेन्ट लाबाय। उदालगुरियावहायबो आङो बापन डक्टरनियावहाय थेरेपि लाहैबाय थाबाय। बेयाव एक्सारसाइस खालामहैबाय थाबाय। ओमफ्राय बेयावहाय आंखौ डक्टरा नायनानै ब्लाड टेस्ट खालामनो होबाय। ब्लाड टेस्ट खालामनो होनायावबो गोबां नायजोबबाबो आंखौ सब नर्मेलखौनो मोनजोबनो हाबाय। जेबो सिरियासनि माबायानो ओंखारासै। ओमफ्राय उनावहाय आरो आंखौ थाइरयड नायनो होबावलायबाय। थाइरयड नायनो होनायाव थाइरयडनि प्रब्लेमजोंबो जायो सम सम सोरबा मानसिफोरा बिदि नार्भनि प्रब्लेम होननानै। ओमफ्राय उनाव थाइरयड नायनो होबाय। थाइरयड नायनायावबो आंना रिजाल्टआ नर्मेलानो ओंखारबाय। नर्मेल ओंखारनायाव ओमफ्राय डक्टरा आंखौ होनबाय आरो हदाय थेरेपियाव फैबाय था नोङो 6 मान्थ 7 मान्थसो नोङो थेरेपि खालामनांगोन, नङाबा नोङो डाइरेक्ट बिसिनायाव नोङो पेरालाइस जानानै गोलैनानै थागोन होननानै आं गोबांखौनो बिदि नुनो हाबाय। खिन्थु नों हदाय फैबाय था, आं नोंखौ सिगियाखै, आं नोंखौ दिनै गेरेन्टि होनानै बुंदो, नङाबा नोङो डाइरेक्ट बिसिनायाव गोलैनानै थागोन होननानै आंखौ बुंबायहाय। बुंनायावहाय बिदिनो जों दा सानफ्रोमबो थांबाय थानोबो हाया। उदालगुरिनिफ्राय हदाय थांबाय थानांगौ आङो, बासफोरबो गाखोनानै थांनो हाया, बेलेग गारिफोरबो थांनो हाया आङो। बिदि जाहैबाय। ओमफ्राय दा अबस्था माबायदि थांनो, हदाय बोरै लाहैबाय थानो, बिदि जाबाय। ओमफ्राय हजों आं आबौजोंबो आर'ज खालामजाबाय थायो, हजों डक्टरजोंबो ट्रिटमेन्ट लाबाय थायो, बिदि जाबाय थादो। ओमफ्राय थेवबो आं बिदि सोखाजानायखौ मोननो हायाखैमोन आरो जेनेबा बांद्रायहाय थाबायनो हायि, जनानै सिखारनो हायि, लेट्रिन बाथरुम थांनोबाबो आंखौ आइमोना हमनानै लानानै थाङो। ओमफ्राय आरो सिखारनानै फैनो गोनांबाबो आरो आङो हमनानैसो फैफिननो गोनां जायो। जेराव फज'नानै दोनो बेयावनो आङो जिरायनानै थाबाय थानांगौ सानसे। बिसिनायाव दोनदोबाथाय बिसिनायावनो उन्दुनानै थाबाय था, बेबायदि अबस्थामोन आरो आङो। ओमफ्राय सोरबाफोर आंखौ थिखांदोबाबो आखाइ फारनै हमनानै थिखांनांगौ। थिखांदोबाबो बे थिखांग्रायाबो माने थिखांनोनो हाया, ओरैबायदि गोलोर। बेफोरबायदि इसोरसो माने ओरै उल्था गोलैलांफिननो नागिरो। बेबायदि अबस्थामोन आरो। ओमफ्राय बिदिनो आङो सानसे दिना आबौ इसोरारि मोनाहा उदालगुरियाव फैगोन होननानै आङो सिगाङाव बुंहरबाय। ओमफ्राय आङो जाबेदनियाव थांगोन, नोंसोरो फै आंखौ लोगो हमफै होननानै बुंबाय। ओमफ्राय जों आइजों आमाइ जाबेदनियाव फैबाय। फैनानै जेब्ला आबौआ आंखौ आखाइ दांनानै आर'ज खालामो, अब्ला इ दिननिफ्रायनो आं नेक्स्ट दिननिफ्रायनो आं दिनै थाबायनो हायियाबो हाबाय, हारसिंनो आङो थांनो फैनो हानाय जाबाय। थाबायनो ससे लामाबाबो आं हाबाय। नङाबा आं एसे गोथौ हाखरखौनो गाब्र'नानै गोलैगोन बायदि मोनोमोन आं जेनेबा। ओमफ्राय बारनोथ' हाखाया, थाबायनोथ' हाखाया, एसे गोथौबानो आङो गुग्रुबनानै गोलैयो बिदि बायदिमोन। आं गोलैबायबो गोबां थाबायनायाव बिदिनो खेबनै खेबथामसो आं इयावबो गोलैफैदो आरो न'आवबो गोलैबाय थायोमोन आं थाबायबानो। माब्लादि जस'नानै गोलैब्रबो माने गावनो गाव हमनो हाया, बिदि बायदिमोन आरो। ओमफ्राय जेब्ला आं आबौजों आर'ज खालामजायो अब्लानिफ्रायनो आङो डाइरेक्ट हिलिं जाखादों। माने आबौनि जुगिदिनो गोबां आसरित महिमाया आंनियाव नुजाखाबाय आरो माने। ओमफ्राय बिदिनो आङो दा थाबायनो हाबाय। ओमफ्राय गासै बानफोराबो दिनै आंना गेवलांजोब्बाय होननानै आबौआ बुंदों। नाथाय एसे दंबावो आथिङावहाय, बेबो आं इसोरा सोखागोन होननानै आं फोथायनानै लायो। आरो दिनै जों इसोरजों आङो बे बेमारनि जुगिदिसो आं दिनै सोलायनायखौ मोननो हाबाय जिउआवहाय। आंनि लाइफआव दिनै चेन्जआ फैबाय। माने जों संसारनि लामाजों बोरै थाबायब्ला, माबायदि गिदिंब्ला दिनै बेमार आजारफोरा जायो, बेफोरखौ आं दिनै हमनो हाबाय। आरो आं जिउआव बाइबेल स्टाडिफोरखौबो आं दिनै खालामनो हाबाय आरो गोबां प्रार्थनाफोर बायदि खालामनो हाबाय। दासो आं इसोरजों गावखौनो माने सासे ख्रिस्टियान होननानै आं माने गावखौनो दासो आं हमदांनो हाबाय बे बेमारनि जुगिदि। नङाबा आं ख्रिस्टियानबाबो माने संसारनि लामाफोरजोंसो थाबायोमोन। ख्रिस्टियानबाबो नाम मात्र'खौनो ख्रिस्टियान बेफोरबायदिमोन आरो जेनेबा। बिनिखायनो ओमफ्राय दा आङो बुजिनानै मोनबाय आंनि जिउ बिदि आङो बेमारनि जुगिदिबो आं दिनै
सोलायनायखौबो मोननो हाबाय आरो आं दा इसोरनि खाथियाव जेब्लायबो आवगायलांनोसै आरो इसोरनि जेब्लायबो मोजांखौ साननोसै बेफोरबायदि होननानै आं जिउआव थिरांथा लाबाय। ओमफ्राय दा आङो गोबां सालुन केयार सेन्टारनि जुगेदिबो ओमफ्राय आबौनि जुगेदिबो आं दिनै सोखाजानायखौ मोननो हाबाय। आं दा बेसिम अबस्थासिम फैनो हाबाय। दा आं इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो आङो आबौ इसवारिखौबो आङो आंनि गोसो गोरबो जिउजों आं हामबाय होननानै बुंबाय। आंनि इन्ट्रडाक्सना बेखिनियानोसै।